जोंहा लाइमोन आरो वमेन्स फरामनि गासिबो मावथिगिरिफोर आरो लोगोसे जोंहा कालिचरन ब्रह्म आश्रमनि मानगोनां आफादगिरि दिनै बेवहाय बे बुब्लियाव गुरुदेव कालिचरन ब्रह्मनि बे मुसुखाखौ माबानो मोननानै फुल बावनो मोननानै मान बावनो मोननानै आं गावखौनो खोब गोजोननाय मोनदों। बिनि थाखाय आं गासै आंखौ जाय हांख्रायहरदों बिनि खामानि मावग्राफोरखौ बिनि मावथिगिरिफोरखौ आं साबायखर होयो। दिनै आङो गोजोननाय मोनदों गावखौनो गाव बे जायगायाव फैनानै। थारमाने बेवहाय जोङो बे जायगायाव आङो 1987 महा दावहा जादोंमोन बे समाव माने खोब दुखु मोनो मालाबा माइरं थाइरं थाब साब्लानो जोंनि मांफ्राय फैयो। बे दैमालु फोथारा हिस्ट्रि बेसेबां गोबाव जुद्ध जादों खिन्थु बिनि मानसिफ्रा जेरैबो माने एकदम जेरावबो माने नाख्रेब जानाय ओरैबो जाया बेबायदि अबस्थायाव दंमोन। दाबो पलिटिकेल माखासे माने एसे माबा दंबावो बेवहाय माखासे मालाबा बिटिआर खावसे जानानै दङ। जायखिया बेखौ आङो मिथिगौ, बे जायगानि मानसिखौ मिथिगौ। दिनै बे दैमालु फोथारनि बे दैमालु खोथाखौ लानानै बे रायजोफोर बिराद स्ट्रं गावनि गोसो गोरबो जुद्ध खालामनानै देरहानानै बेवहाय थागिबि जानानै जों रायजो जानाय मानसि। बिनि मानसिफ्रा जथेस्थ' आवगायाव जेरै दं बिदि जोङो बेयाव रिजार्भ बुफ्लायनानै एकदम न' बानायनानैल' थायाखै, जों गावनि बे शिक्षाखौबो लानानै दं। बिनि मानसिया बहुद साख्रि मावनाय दङ, मोजां साख्रि मावनाय दं। दिल्ली इउनिभार्सिटिनि जवाहरलाल नेहरू इउनिभार्सिटियाव बिनिफ्राय थांनानै प्रफेसारशिप लाहैनाय जोंहा दं बे जायगायाव। थ' जोंहा बेयाव प्राउड जे बे जायगाया जोंहा मोनसे हिस्ट्रि दं, जोङो बेयाव स्ट्रं। बे दैमालु खोथाजों लोगो लानानै गथै बे माने गहपुर बे एरिया जे बिराद स्ट्रं, बेखौ जों फोरमान खालामो। आरो जों जेरैबो नाख्रेब जाया, जों जेरैबो जेबो माने इउनिट एखे जानानै थागोन। रायजोफोर ब्रह्म धर्म बे ब्रह्म धर्म जे मानसिफोरखौ ज' फैदों रायजोफोर आइ बाबामोन फैदों। जोङो सासे थान्दै जानानैल' बाव फैयाखै, जों बेयो सासे फेमिलि, न'नि मानसि जों गासैबो फेमिलि जोबबाय गासैबो। बेखौ जों हदाय गोसोआव लानांगोन। जों माने दिनै माने निमांनि, दिनै हजों लखिमपुरनि, दिनै हजोंहाय माने थिपखाइनि, ओजोंहाय गहपुरनि, ओजोंहाय लखिमपुरनि बबेबा जों कार्बि आंलंनि बेबायदि नङा। जों गासिबो ब्रह्म धर्मनि जायनिखि मानसि बाव फैदों गासिबो जों फेमिलिसो, जों न'खरसो, जों ज'। बे जाबाय जोंनि मथ' जानांगौ। दा गुरुदेव कालिचरन बाबानि जायनिखि महत्व, जायनिखि फिल'सफि सान्थौ, दा थाङै आं बहुद माने स्टाडि खालामनानै नायबाय माने व्हाट ए माने स्ट्रेंथ आरो व्हाट ए माने फिल'सफि हि हैव एट द टाइम। बै समावनो बे समावनो स्पेसियेलि 1934 बे समावथ' नोंथांमोनहा मिथिगौ, जोंहा बे नेस गाननि मोननाय टाइटेल मोननाय मानसि महात्मा गान्धी थानाय नन भाइलेन्सखौ जोङो बे फल' खालामनाय मानसि नङा। दा बेफोरखौ जोङो बे फिल'सफिजों जोङो थांगासिनो दङ। जोङो रावजोंबो माबा माने माबा नङा, जों नन भाइलेन्स सिस्टेमजों जों थांगासिनो, बिनि फिल'सफिजों जों दा लागासिनो दं। आरो ओरैबायदि मानसि बियो बे समावनो आइजो आफादनि बियो माने उन्नतिनि थाखाय वमेन्स एम्पावारमेन्टखौ आगबारिनि थाखाय बियो माने माबा लादोंमोन, आखायाव लादोंमोन, बे खामानि मावदोंमोन। रायजो ससाइटिनि थाखाय खामानि मावनो थाखाय आखायाव लादोंमोन बियो। स्किल डेभेलपमेन्टनि थाखाय बे सिन्था खालामो बे समावनो। दा फैयै 2020आव निउ इडुकेसन पलिसियाव दा स्किल एनहेन्समेन्ट कर्स दं, स्किल डेभेलपमेन्टनि थाखाय कर्सफोर दङ। इडुकेसन सिस्टेमा ओरैबायदि फैबाय दा, बे इडुकेसन सिस्टेमखौ जों भाबियाखै जे कालिचरन बाबाया बे समावनो सिन्था खालामदोंमोन। ससाइटिखौ बोरै खालामनांगौ, इन्डियान नलेज सिस्टेमखौ वमेन्स बे बुस्थुखौ बे समावनो
he is actually not only the whole this thinker of the Boro society, but also new thinker of the Boro society to uplift the society. जों वासो धर्मनि खोथा बुंबाबो धर्मजों लोगोसेयैनो जाहाथे जोंनि ससाइटिया आपडेट जानांगौ बे खोथाखौ बिथाङा आवगायनो आं मोनसे खोथा गुसुंथाय खालामो जोंनि माबाया बे सुखाइनि मानसिमोन बियो ओमफ्राय खारनानै बे खारनानै बे निमाव फाइल आपडेट माने हार्डवेयर कम्पानि नाव Kali sana baba di direct system aja. Dan 1953 ni pada dia ni mana dia dah ada dia bentuk kampung ini sebenarnya lagi apa ha. Ini ni itu direct. Tapi ni kami bilang orang baik kali program ini yo apa hubungan. Abi impre mense bisa ka beba di ni. Dia ang dia metric pass kalau nama metric pass kalau mana yang kalau pilih lagi kau dia.